BT did Scholars Academy Kokazar branch আমি ইয়াতে খুলিলো আৰু ইয়াৰ জৰিয়তে আমি আমাৰ কোকৰাঝাৰ এৰিয়াৰ ল'ৰা ছোৱালীক স্কুলত পঢ়া ল'ৰা ছোৱালীক আমি মেডিকেল আৰু এন্ট্ৰেন্সৰ এক পৰীক্ষাৰ কাৰণে কেনেকৈ উত্তীৰ্ণ হ'ব পাৰে সেইটো আমি ইয়াতে আমি কোচিংটো দিম আগন্তুক দিনত আমি গুৱাহাটী আৰু বাহিৰত আমি কোচিং ল'ব লগা হৈছিলে এতিয়া আমি কোকৰাঝাৰতে এইখিনি সুবিধাটো আমি দিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ স্কলাৰ্ছ একাডেমিৰ দৰে ফাউণ্ডেশ্যন কোকৰাঝাৰ মানে सिङाव थानानै जों बेखौ ट्रास्ट मोनसे माबानानै गुदि बाहायनानै दिनै जों स्कलार्स एकाडेमि गुवाहाटीनिफ्राय क'क्राझाराव मोनसे ब्रान्च हिसाबै जों बेखौ फैबाय बेजों जोङो जोंनि बे बिटिएडि एरिया आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मेडिकेल आरो इन्जिनियारिं एन्ट्रेन्सआव माबोरैहाय पास जानो हायो बेखौ जों फोरोंनो थाखाय जेनेबा बेयाव जों बिसोरखौ कचिं होनाय जागोन बे कचिंनि दुरेसना जाहैगोन 8 मास किन्तु जों बिसोरखौ फ्रियैनो जों बोसोरसे जों फोरोंनो थाखाय जों आखायाव लादों आरो गुवाहाटीयाव बे कर्सआ जों गुवाहाटीयाव लायोबा बे 65,000 नि होल इयाराव बेयाव किन्तु जों बेखौ जों बहुत डिसकाउन्ट होनाय जादों स्कलारशिप माने 40,000 नियर अबाउट 40,000 जों बे कर्सखौ जों बेयाव फोजोबनो सानदों आरो बेयाव फरायसुला फरायसुलिफोरा बहुत मुलाम्फा जागोन आरो बेफोरबायदि कचिंखौ जों गुवाहाटी बा दिल्ली बा बहाबा साइ बिकासआवसो जों साउथआवसो लायनांगौ जायो किन्तु दिनैहाय जों सानदों क'क्राझारावनो थानानै न'नि ओंखाम जानानैब्लाबो बेयावनो सोलोंनो हानाय बायदि जों बेयाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलिफोरनो जों होनो थाखाय जों थिरांथा लादों बेजों लोगोसे जोंनाव आरोबाव क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिम जोङो बेयाव फाउन्डेसन कर्स साइन्स साबजेक्ट एलं विथ द मेथ्स बेखौ जों बेयाव फोरोंनो थाखायबो जों आखायाव लादों बे जाहैगोन फिजिक्स केमिस्ट्रि बटानि जुल'जि आरो मेथ्स बेयाव फाउन्डेसन कर्सआव जोङो साइन्स साबजेक्टआव जेरै मोनसे फिजिक्स बा केमिस्ट्रिखौ जों मोनफा चेप्टार हिसाबैसो मोनो किन्तु जोंनि बेयाव सोलोङोबा फिजिक्स केमिस्ट्रि बटानि जुल'जिखौ मोनफा किताब हिसाबै बिजाब हिसाबै सोलोंनो हागोन आरो बिसोर गासैबो बेसिकखौनो 6 निफ्रायनो सोलोंनानै भबिष्यतआव बिसोरो इन्जिनियार आरो डक्टर जानोबा बे कर्सखौ जुदि बिसोर लांफायोब्ला भबिष्यतआव बिसोरो गोरलैयैनो बिसोरो इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि एन्ट्रेन्सआव बिसोरो गोरलैयैनो आनजादखौ उथ्रिनो हागोन जों बेखौ बे जोंनि बड'लेण्ड एडुकेसन फाउन्डेसननि जानानै जोङो बेखौ जों फोरोंनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो जोंनि फोरोंगिरिफ्रा गासिबो बेयाव लकेलनियानो आरो गुवाहाटीनिफ्रायबो स्कलार्सनिफ्राय टाइम टु टाइम सम बेयाव भिजिट खालामफैगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो गुवाहाटीयाव थांनानै सम फोरोंहैनांगोन आरो ट्रेनिं लाहैनांगोन 15 साननि थाखाय ट्रेनिं लाहैनांगोन